Hello everyone, welcome back to my YouTube channel. नै दिनै जोङो आनै लानाव थांनांदों आरो आनैनि फिसाजोनि माबा फालिनाय दङ बेयाव थांनो नागिरदों जोङो जोंहानि खाथियावनो आरो ओमफ्राय जोङो थांबाय दङ ओइ नै इसोरो बिफा फिसा फैगासिनो ओमफ्राय मोनसिगोनानो नै खाथियावनो होमबा नायलांलायदो नोंथांमोनाबो जोंनि दिनैनि ब्लगखौ आनैनि फिसाजो आंनि बिनानाव जायो आरो नानि जायो आङो इनि माबा फालिनाय दङ बेयाव थांनोसै जोङो दा मोनफैबायानो ओइ नै ओइ खैजा न'आ खैजा ओमफ्राय ओइ खैजा मेन लामा जोंनि हाथरखि स्कुल खाथियाव लोगोफोर हाय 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 सना हाय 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 नै जों मोनफैबाय ओमफ्राय नैयाव सोरबा सोरबा दं मानसिफोर दङ आरो आलासिफोरा मोनफैबाय दा मोनफैबाय फैनायनानै जोंनि नानिया आंनि बिनानाव जायो बेबो नानिमोन ना माबानि ना माया फैयाखै बेबो बिनानाव जायो आंनि नायदों महादेवी साइरेन हेड नायदों आरो डायनासर Hi guys. Đây giờ người sẽ cần bài, lấy này sẽ bơ, áo bên mông đông, anh em. Ini yang dong mama men. Fazaza đây serba. Oमफ्राय जोंबो फाजा जानोसै ना जायो मा जायो जा होमबा अ नानिया जागौमोन खोमा लायनि र' आङो ओंखाम जानोसै फै ओंखाम जानोसै फै हैनो मा नाब जानोसै ओंखाम जानो लिंबाय नों ओंखाम होनोसैनो फै Smile deh, nah hor doang nih kibu, aja. Kamu nanti deh, satu. Disuruh fैयाखै माबा लिंबोदोंमोन आङो नानिमोनखौ Dengan nanya untuk bayi dong, nih, udah naik mana kepse? About hasan? Idit.
मिथियाखै नायो इदिनो नुबाय दङ ओंखारनोसै नैबो आबै जोंहानि जाथारा मा खानाय मा जाखो लुबराय बे खानाया लुबराय बे थौ थांदों ना फैनायनो Berikan banget. नै लोगोफोर जोङो गासिबो ओंखाम जाखांजोब्बाय ओमफ्राय आलासिफोराबो थांजोब्बाय र' समा थांगोन दासै आं थांसै Posta labo kungri. Sana dijaga. Posta sana dijaga. Muda mana lagi? Karpe. Jangan nanti ngomong muda mana ya? Ayo. Adi ha, minglai lang.
Malikam. Ayo. Pakado. Oh. Bakal nangis. Oh, tangis tuh. Dan apa tahu? Bisa kau sana. Bisa kau lagi nak. Pada kiri dia kau tak bisa kau. Sudah ini dia tanggai. Bisa ini dia bisa lagi nonton ini. Ayo. Pakado. Benai. Kita tarik ke mana? Nay लोगोफोर जोङो दा न'आव थांफिननोसै जोंहा सनाया थाबोबाय बिमादैमोनखौ लोगो मोनबाथाय जि मोजां मोनखायो न'आवनो फैनो बालायो गेलेबाय थाथारो एखेबारे मानसि गेलेगासिनो गाबबाबो दसेनो गाबगालायो बिमादैमोनजोबा होमबा लोगोफोर जोंनि दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव बाय बाय टाटा